जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेखौ खोनानानै लोब लोब भट होदोंब्ला बिनि उनावहाय रायजोफोरखौ थगायबायब्ला बेनो हारि फाननाय। अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन, आङो बे भिडिअखौ लाबोनाया गोबां लेट जाबाय। बे भिडिअआनो जागोन जाहैबाय जोंनि बर'नि बिर जोहोलाव डिआर नाब्ला सारनि सायाव जागोन बे भिडिअआ। दा बिनि सायावनो माखासे एक्स एनडिबिफोरखौहाय दा गुवाहाटी हाइकर्टआ थांनाय 27 थारिखआवहाय डिक्लार होबाय जिउ जोबजासिम जेलाव जोबफिननानै दोननायनि। दा बिनि सायावनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिसारनाय देखायदों, गोबां दुखु फोरमायदों। बै समावहाय दानि सोलिबाय थानाय सरकारा माने रायजो राजानि सिगाङाव फोरमायदोंमोन बे 3थि बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गासैबो जेलाव थानांनाय एनडिबिफ्रा उदां अख्राङाव फैगोन होननानैहाय बिथांमोनानो गावसोरनि खुगाजों रोखा रोखा फोरमायदोंमोन। आरो दिनैसिमबो बिथांमोना बै रावखौ लानानैहाय, बै रावखौ रिपिट खालामनानैहाय ससियेल मिडियायावहाय बुंबाय थाजायो। मानोना बिथांमोना गावसिनि खोथा होनाय बायदि हायाखै माने जोङो बख'वाखैनो बुंनांगोन रायजो राजा नोंथां। दा बे बिथांमोना डिआर नाब्ला सारखौहाय गियो। मानो गियो? मानोना गावसिनि पावारखौ सेजानो गियो। मानोना बिथांजों गोबां सापर्ट दं, गोबां बर' रायजो राजाफ्रा बिथांखौहाय हेफाजाब होयो, सापर्ट होयो। दानो नुखाबाय नोंथांमोना, दा बिथांखौ जिउ जोबजासिम जेल होफिननायनि खौरांखौ मिथिनानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेसेबां खुद्रिदों बैखौ आन्दाज खालामनानै नायोब्ला, दा बैनि थाखायनो बिथांखौ जोङो सख'योब्ला जोंनि पावारा मा जागोन नैबेखौ साननाय दङ। मानोना सोरनोबा नांगौ पावार, सोरनोबा नांगौ रां रुफा। दा बिथांमोना बिनि थाखायनो बख'नो हायाखै, नङाब्ला मावो। बिथांमोना बै समावबो बुंदोंमोन जेब्लानाखि बिपिएफनि सरखारमोन, बै समावबो बिथांमोना बिपिएफ सरखारखौहाय बख'नो हायो होननानैहाय इसिबांनाखि खोथा माने बुंदोंमोन बिसोरो। नाथाय दा गावसोर सरखाराव फैबाय, गावसोर सरखाराव फैनायनि उनावबो नोंथांमोना मानो हायासै? आरो मोनसे खोथाबाव, बे खोथाखौबो बिपिएफनि सरखार समावहाय बुंदों जेब्लानाखि जोङो बड'लेण्ड आन्दलन खालामबाय थादोंमोन बिटिआर एकर्डनि सिगां, बै समावहाय बुंदोंमोन बिपिएफखौबो सरखार गारनानैहाय बड'लेण्ड आन्दलनाव ओंखारफानो बिपिएफ गभर्नमेन्टखौ। नाथाय दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ फैबाय, दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टनि फालायावहाय बिथांमोना मानो हायाखिसै? डिआर नाब्लाखौ बख'वाब्ला जोङो बिटिआर एकर्डखौ नाङा, केन्सेल खालामगोन, मानो बुंनो हायाखिसै? नैबेखौसो जोङो सानो। बै समावथ' गोबां गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन, नाथाय बै खोथाया बबाव थांखो? दिनै नोंथांमोना बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गासैबो जेलाव थानाय एनडिबिफोर, गासैबो केस नांनायफोर बिथांमोना गजोबगोन होननानै बुंदोंब्ला नोंथांमोनाबो बे बिटिआर एकर्डखौ केन्सेल खालामदो, रिजेक्ट खालामदो, जोंनो नाङा होननानैहाय। गवाखिसैब्ला माथो लाब? जोंनि केस नांनाय एनडिबिफ्रा जेलनिफ्राय गवाखिसैब्ला मा लाब बे बिटिआर एकर्डखौ लानानैहाय? बेफोरबायदि नंखाय राव बुंनानै गोबां रायजो राजाफोरखौहाय थगायनानै दोनदों आरो रायजो राजानि मेगनखौ मोस्लेट खालामदों। बियो दिनै रोखा जाबाय होननानैहाय जोङो सानो। मानोना नोंथांमोना गावसिनि मावनांगौ खामानिखौ दासिमबो मावनो हायाखै। नोंथांमोना खुगाजोंल' गोदै गोदै बुंबाय थानायजों मा जानो? खामानिखौबोथ' मावनानै देखायनांगोन, मावनांगोन खामानिखौ जा। आरो मोनसे खोथाया बे, नोंथांमोना दि बुंदोंमोन गहपुर सनितपुराबो बिटिआरआव हाबगोन होननानैहाय, ओमफ्राय दिनै मानो दासिमबो सोनो हाया? दिनै बिटिआर एकर्डआ बेसेबां बोसोर जालांखो नोंथांमोनानो साननानै नाय। 2020 2 बोसोरानो जाबाय होननानैहाय जोङो बुंनो हासै बिटिआर एकर्ड जानानै। बे बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टखौ दाबो मानो खालामजोबनो हायाखै? जोङो बेखौसो सोंथि खालामगोन। आरो दासो मोनसे निउस नुबावदों आङो। बे निउसावहाय बुंदों माने डिआर नाब्लाखौ बख'नो थाखाय सुप्रिम कर्टसिम थांसिगोननो जोंनि बिटिआर एकर्डनि माखासे सागानगिरिफ्रा। दा आङो निउस नुदों, फेकसो जाखो ना माखो? बिसोरो हाइकर्टआवनो बख'नो हायाखै, फिसायावनो बख'नो हायाखै, जेबो खामानि मावनो हायाखै। सुप्रिम कर्टसिम थांनानै मा खामानि मावहैनाय बिसोरलाय? नंखाय बे गुवाहाटी हाइकर्टआवनो नोंथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै, सुप्रिम कर्टसिम थांनानै मा खामानि मावहैगोन? थांनानै सियाराव जिरायनानै थिनथ'बाय थाहैनायानो जागोन। आरो नोंथांमोना मावनो हायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा, सालुट खालामगोन, मोजांनि बाथ्रा। रायजो राजा नोंथांमोन, आंनि साननाया दायो बे, जेरैखि जाया रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ। आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि एक्स एनडिबिफोर दासिमबो जेलनिफ्राय उदां जायाखै, उदां अख्राङाव फैयाखै, बै बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनानै बिथांमोनखौ गाव गावनि न'खराव लाबोनांगौ। गाव गावनि फिसा फिसौजों, गाव गावनि बिमा बिफाजों, गाव गावनि बिसिजों बिथांमोनखौहाय आलो गोजोनै जोङो संसार जाहोनो हानाय जों बर' रायजो राजा नाजानायनि गेजेरजोंनो। आरो बिटिआर एकर्डआ मा थारिखआव जादोंमोन, मा डेटआव जादोंमोन नोंथांमोना गोसोआव दङ दा?
बिटिआर रेकर्डआबो जादोंमोन जाहैबाय 27 जानुवारि दिनै डिआर नाब्ला सारखौ आरो बेजों लोगोसे थानाय माखासे एक्स एनडिबिफोरखौ जिउ जोबजासिम साजा होनायनि फोसावनायनि दिनाबो 27 अब्ला साननानै लादो रायजो राजा नोंथांमोना बे थारिखआ सुनि होननानैहाय सुनि बियो सुनि आरो आङो जायफ्रानाखि दा गभर्नमेन्टआव दङ बिथांमोनखौबो बुंनो सानो जोंनि बुंनाया रज' दा रज' जोंनि बुंनायखौ ला दा ला जोंनि बुंनायखौलाय मयथो खोनासंगोन मानोना सासे सानैनि बुंनायखौ नेवसिनो हाब्लानो खरल खरल थाखा मोनो लाख लाख थाखा मोनो बैफोरखौसो दा होसोगासिनो दङ आरो जोंनि जायगानि डेभेलपमेन्टआलाय माथो जागासिनो दं दासिमाव जेबोआनो गैया होननानै बुंजायो जोङो दा मोनसे मोननै रिफारिं खालामनायजोंलाय मा जानो माखासेया बिनि सायावहाय गाज्रिबो मोननो हागौ मानसिनि साननायाथ' गासैबो एखे थाया नालाय बिनिखायनो सोरबाया आलादा आलादा साननो हागौ नाथाय नोंथांमोना मेगन मोसिबनानै गोरबो नोजोरजों नाय मेगन मोसिबनानैहाय जों बर'आ बबे लामाजों थांगासिनो दङ आरो जों मा खोमाना लाखो मा मोनखो बैखौ हिसाब खालाम सोरबा पलिटिकेलनि खिथु खिथु थाफानानै 500,000 मोनब्लानो सापर्ट खालामनांगौ बे नङा मोनथिबायना जोंथ' रायजो राजानि जानानैसो आरो आं बिटिआर सरकारखौबो खावलायबावनो सानो जुदि नोंथांमोना एनडिबिनि नामावनो बे बिटिआर रेकर्डखौ खालामदोंब्ला आरो नोंथांमोना बुंदोंमोन बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजोंनो गासैबो एनडिबिफोरनि केसा उदां जागोन नाथाय दिनै खालामनो हायाखै बिनिखायनो आं लास्टआव खनसे बुंबावो बे बिटिआर रेकर्डखौ केन्सेल खालामनांगौ रिजेक्ट खालामनांगौ नाङा जोंनो होननानै अब्लासोना जागोन नोंथांमोनाबो बिपिएफनि दिनावबोथ' बुंदोंमोन बै बड'लेण्ड दाबिनाय समावहाय बिपिएफ सरकार माने सरकाराव थानाङा गासिबो ओंखारनानै फैनांगौ आन्दलनाव बे खोथाखौ बुंदोंमोन बिनिखायनो नोंथांमोनाबो दा बे खामानिखौ मावनांगौ हायोना हाया बे नोंथांमोननि खोथासो रायजो राजा नोंथांमोन आं बारा गोबाव बुंनो गोसो गैला मानोना आं बेफोर बाथ्राखौ बुंबाय थानो समाया आङो इसिबां हिट खोथाबो बुंनो गोसो गैया जोंनि बर'नि दैदेनगिरिखौ गासैखौबो आङो सनमान होयो मान होयो आंनि बुंलांनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला गावनिनो बर'नि आंगो फिसा होननानैहाय निमाहा होब्लानो जाबाय एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि बयबो सांग्रां थादो हुसियार थादो बांद्राय दाफान्दाय जासै जोंनि बर' हारिया सोरबाया गोदै गोदै बुंनानै बर' हारिनि नामावहाय भट बिनो फैलानो भट होनांगौ बे नङा बेनो हारि फाननाया बेनो हारिखौ फानदायनानै भट बिबाय देरहाबाय हारिखौ सिनायला बेखौनो बुङो हारि फाननाय मोनथियाब्ला बुजियाब्ला हारि फाननाय बाजारखौ नुवाखैब्ला खोन्थाबाय आङो दिनै जायानाखि हारिनि मुं सुनानै जाथिनि मुं लानानै भट दाबिदों बै भट दाबिनायाव जोंनि बर' हारिया जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेखौ खोनानानै लोब लोब भट होदोंब्ला बिनि उनावहाय रायजोफोरखौ थगायबायब्ला बेनो हारि फाननाय